नानि मा मुं नोंना बहा थांनो नागिरदोंमोन नों आंनि मुङा मा जाखो रानि बबेनि नोंलाय आरो नोंनि आइ आफानि मुङालाय मामोन मा मुं नोंनियालाय मानो खोन्थाया बबेनि सोर बेलाय रबि सफैबाय सफैबाय रानि औ दादि दे थां जेरै थां दे रानि जागोन दादि दे बबेनि नोंलाय मा मुं मानो खोन्थाना लायाखै ना नोंबो बांगाल हौवाफोरजोंसो खारफाबोदोंमोन नामा मा नोंहाबो बिखुङाव मानदों नामा दादि आंनि मुङा सुस्मि आरो नोंस्रा मामा बाबानि मुङा मा मानो खोन्थायाखै खौला आरो समबारि फन नाम्बार दंना गैया आदानिसो दं दादि माथो खारखुमाबोनाय नोंलाय बहाथो थांनो नागिरदोंमोन नोंलाय दादिमोन जोंहा आइ बाबाया जुमाय लोंनानै सानफ्रोमबो बुलायो